हेलौ बाजै मा खालामदों? दङ नै आं जुन्थ्राखौ नायबाय दङमोन। ओमफ्राय मा खौरां बाजै? ओंखाम जाबाय? आगै जाबाय र'। ओमफ्राय खौराङालाय बिदिनोसै। ओमफ्राय बाजै नोङो फोजोंसार आदानि फनखौ मानो रिसिभ खालामाखै? खालामना। आदाया नोंनियाव निमाहा बिनो नागिरदोंथ'। मालाबाबो जुमाय फेलानो दे आदाया। लोगोफोरा बांद्राय जबरदस्ति खालामबाय थानायखायसो लोंदोंमोननो एसेल'सो लोंदोंमोननो बेयावनो फेदोंनो आदाया। थेवब्लाबो आङो गाज्रि मोनदोंलै एसेबां बेफोरबायदि फेयो आरो। औ फेनाङामोन थेवब्लाबो दा फेबाय आरो। खेबसेखिनिखौ निमाहा होआखै मानो बाजै? रिसिभ खालामना। लैथोस्रि आगै आं रिसिभ खालामथ'वाखै नालै। आं दाबो रागा जोंबाय दङ बेखौ। फेनानै लाइमोन आब'जों जा माबा माबि रायज्लायसोदों बेयासो। थेवब्लाबो बाजै जेबोथ' गाज्रि रायज्लायाखैना। गाज्रियाथ' गाज्रि रायज्लायाखै थेवब्लाबो बोरैबा रायज्लायथारदोंना बियो। दे बेखौनो सानबाय थानाङा बाजै खेबसेखिनिखौ निमाहा होथारदों आरो। नों मिन्थिगौना बाजै आदाया मोजाङै ओंखामखौनो जायाखै। मा मोजाङै ओंखाम जायाखै नोंसो आदाया? ओहो बाजै नोङो रायज्लायैखाय खेबसेबो मोजाङै ओंखाम जायाखै मिन्थिगौना मानसिया हामख्लंख्लं जालांजोब्बाय। रायज्लायना बाजै खेबसेखिनिखौ निमाहा होदो। आं रायज्लायखागोन रायज्लायखानायालाय बेजों। थेवब्लाबो बे साननैसोआ रायज्लाया सानदोंमोन आरो। मानो बेफोरबायदि लोंनांगौ बियो लोगोफोरा लोंनो होबानो लोङो आरो। आं माने गाज्रि मोनदों। दे बाजै मोजाङै रायज्लाय आदाजों सानफामानि जाबाय मोजाङै ओंखाम जायाखै। दे जागोन दे आं दायो रायज्लायगोन दे। रिसिभ खालामथार दे। फन खालामबाथाय रिसिभ खालाम। दे जागोन दे। दे होमबा बाजै। औ दे। आंलाय दिनै रायज्लाया सानदोंमोन दा आरो मानसिया मोजाङै ओंखामखौनो जायाखैबा दा आरो मानसिया दुरबल जालांजोबगोन। आंथ' एसेबां फेनांगौ देनाय रागा जोंखायो आङो बेफोरबायदि जुमाय फेग्राफोरखौ। नोङो गावगायाबो मिथिखागौआनो थेवब्लाबो आरो मोनथियै रखम। दे लाबोदो ओंखामखौ जाखांनानै मैथास्रि लायनाव थांसै आं बै असभ्य जांगिलाखौ खबर लानो। साला खबर बातरि मोनदोंना मोनाखैथाय। बिमा ओंखामा लाबोदो माबारै खुरखांबाय ना खुरखायाखै? बा माखौबा एसेबां आथुर ओंख्रिखौनो मोनस्लाबनो होदिया। मा खामानि दं नोंहालाय? मा एसेबां खामानि गोसा दङ एसेबां थान ओंखाम जानो नागिरदों? खामानियालाय जेबो गोसा खामानि गैया थेवब्लाबो आङो नोमबाजै मैथास्रि लाहानाव थांनो नागिरदों। मा मैथास्रि बाजै लाहानाव? मानो? नोंदाखौ खबर लाहैनो। बे आदाखौलाय खबर लानो थांबानोखि अबाव नोङो लोगो मोनबावनोसि? लोगो मोनो मोना बेफोरो उननि बाथ्रा थेवब्लाबो आं बेखौ नागिरबाय थागोन। मानो होनबा आंनि आइ बांबुलिखौ बिनो बुथारदों नोंनि नोंदायानो। आंनि आदाखौल' दाय होबा मा जानो? नोंनि हिनजाव गदाय रांखावरियाबोथ' थांदोंमोन ना नोंनि फिसाजोखौ लानानै। बिनि थाखायसो बेफोरबायदि जाजोबदों मिथिबाय गासिबो बै नोंनि हिनजाव गदायनि थाखायनो जाजोबदों। मानो थांनांगौ बेलाय जोंहा आदाजों खारस'नहैनांगौ मानो खारस'नहैनांगौ? नोंसा आदायाबालाय मानो लांनांगौ बेखौ मानो लांनांगौ हौवा गोनां मानसिखौनो गथ' गोनां मानसिखौनो? होमबा नोंनि हिनजाव गदायालाय मानो थांनांगौ? मानो खारस'नहैनांगौ? हौवा गोनां गथ' गोनां मानसियानो मालायनि हौवाजों। थेवब्लाबो नोंसा आदाया लांनाङामोन मिथिबाय आरो लांदों आंनि फिसाजोखौ लांनानै मानो बुथारहैनांगौ? आंखौ बुंबाय थाबालाय मा मोनगोनसि? हागौबा आदाखौ नागिरना लाबोबानो जाबाय ओमफ्राय लाबोनानै मा खालामबाय थाबानो जाबाय। बेनोथ' दा नागिरनो थांनि आं खबर लानो थांनि खिजानिबा खबरफोर मोनबाय बायनोबो हानाय। ओइ थंफ्रे नोङो गाज्रि मोनाबा दहायो बिस्कुट लाबोनाय दङमोनलै लाबोनाय आं लांनि मैथास्रि लाहानाव। मानो होनबा नोंसा नोमबाजैया सासे गथ' फिसिदोंना। मा मैथास्रि बाजैया गथ' फिसिदों? औ देरबायानो खोना आं गोरलै समावनो सानसेखालि नुदोंमोन। मोखांखौथ' नुवासै आङो थेवब्लाबो लानाय नुदोंमोन आरो। नोंसा नोमबाजैखौबो नुबाथाय बोरैबा मोनोलै नोंसा नोंदाया साला थगायनानै खारलांबाय। बेनोथ'हाय बाजैखौ सानबानोथाय बोरैबा मोनो आङो। दे लांबानो जाबाय दे थांनो बालाय माथो बुंबावनो आरो। दे लाबो ओंखामफोरखौ जानानै थांसै आं। बुहुद गोबाव बेखार थाबाय आं साला बे नोंसा नोंदाखौ अबाव नागिरना मोननो दा आङो अबाव खबर मोननो। बे असयफु नोंसा आदायाबो रांखावरिखौसो लांनो मोनबाय नालै दै। बेनोथ' माथो रांखावरिया मैथास्रि बाजैनो लोगो मोनबोनो। औलै औ लोगोफोरखौबो फोथायनोनो हाया जादोंलै। बे मैथास्रि बाजैयाबो खम फोथायोमोन रांखावरिखौ लोगो होननानै नोम्मा खर' नै थांगार गारबायसो लोगोनि हुवाजोंनो खारस'नहैबायसो। दे लाबो बिमा ओंखामा लाबोदो थांसै आं। जा बिदिनो गावगाया दालि ओंख्रिखौबो मोजाङै मोननोनो होदिया बिदिनो जा।
उफाय गैयालै बिमा मालाबा मोजाङै जासिगोन दिनै आंहा थांनो आथुर जागासिनो मानोबा दे जांगिला असभ्य एक बार सिर्फ एक बार मिल जाएगा तुमको हम सौख्लाबाय करेंगा दादियाबो दाबो ओंखारखायाखै ना मायोबा आंहा आरो बेसेबा थांनो जाबाय दंबाय थायो मानो होनबा दिनै आङो गस्ला गोदान मोनगोन सोर टाक्लिक्लि गथ' जाखो बेलाय ओइ गथ' बिसोरा रावबो गैया नामा दङ सोर नोंलाय आङो आलासि मासि अबेनि गोजाननि दे बिसा मा रावबो गैया नामा दङ आंलाय मैथास्रियावबो फिसिनो लाबोनाय गथ'आ बिसो नामा आयु माथो देरसोगारबाय आरो मा बेलाय टाक्लिक्लि खानायानो गैया दाइसेबो गैया माथो खानायानो नोङो होमबा बे न'निनो आरो ना माने मैथास्रिया नोंनि बिमा आरो ना जोंहानि नामा मैथास्रि बर' होमबा बिस्कुटआ ला आं नोंनि थाखायनो लाबोदोंमोन मेरिगल्ड बिस्कुट ना आं मोजां मोनसोयो आंनि थाखाय लाबोदों आयु बेसेबा गिदिरथार माथो लाबो आंहा साहासो जागोन ओंख्रियालाय आया अमा आदार हैनो थांदों खोना आलासि फैदों ओमफ्राय आंनो मेरिगल्ड बिस्कुटबो लाबोदों अमा आदार होफैदों आङो नोंलाय स्कुलाव थांना थाङा आङो माबा 5 बोसोरावसो थांगोन आं दा 4 बोसोरसो नंगौ नोङो मैथास्रि आब' फैदोंमोन र' आं मानो माने माबोरै बोरै फैनाय जाखो दिनै माथो बुंबावनो आरो मैथास्रि आब' गोसोखाङोलै थांखांनाय जाथायफोरखौ बेनिखायनो आं नागिरनो फैदोंमोन सासे मानसिखौ बैखौलै सासे मानसि सोरो जोंहा रावबो गैया जोंहा आइजों आंजोंल' जोंहा सानैल' दादै मालायबा मानसिफोरनिया बयनाबो आफा थायो आंनाल'सो आफा गैया माबा थख्रा फंबाय मालाबा रायज्लायसिगोन नामा दा बे आयै दादैखौ जिरायनो हो नै मेरिगल्ड बिस्कुटबो लाबोदों आंनि थाखाय बेसेबा गिदिर पेकेट बे थाखायाबो साला गथ'नि सिगाङाव मा बुंफैदों आं रागासो जोंनो ओंखारबायलै थांबाबो जासै आरो जायदुम नोंलाय माथो दाब्ले आब'जों हाथायाव थाङोनो थांला नामा थांदो आरो थांसै र' आंलाय दाब्ले आब'खौ जोंहानाव फैगोन साननानै थायाखै होमबा थांसै आङो आयै लाखिथ' आं दायो हाथायनिफ्राय फैनानै साहाजों जागोन दे जागोन दे थां नोङो थां आदै थाथ' नोङो दे मैथास्रि आब' थाखा फंबाय नोंहा मोनसे गोरोन्थि जादों गोरोन्थि आंहा मा गोरोन्थि जाखो मैथास्रि आब' नोङो गथ'नि सिगाङाव बेफोरबायदि बुंनाङामोन ना फंबाय सासे मानसिखौ नागिरनो फैदों होननानै ओरैनोबा गथ'आ बिफा नागिरबाय थायो आंखौ निमाहा हो आब' बुंफ्लांबाय जेखिजाया दे बेफोर खोथाखौ बाद हो बुंफ्लांबाय नालाय बुंफ्लांबाय आरो जांगिलाखौ खबर मोनदोंना मोनाखै बे फाग्लिखौलाय अबाव खबर मोननांगौ जाखो आंलाय मोनाखै नङ ओहो मोनाखै मोनसे बाथ्रा बुंनि फंबाय नोङो जोंहानो फैबाबो गथ'नि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्रा दिहुननांला दे गाज्रि मोनथारबाय होमबा दे थांसै आं थांसै नोंनि हौवाखौ ना गारा आङो लाजि मोनसोबाय खोना मानो गथ'नि सिगाङाव बेफोरबायदि बुंनांगौ बियो गाज्रि मोनबाबो जेबो नङा आंहा मोजांसो अबावबा आंनि आइ जादुंखौ गावनि फिसाजो होनना मोनथिबाथाय लांगोनसो बियो बेनिखायनो बेजों गाज्रियानो जाना थानांसिगोन आं नङाबा बियो फैबाय थागोन जोंहानियाव आंनि आइ बांबुलिखौ जुदि लाङो मा जागोन दे लाजि मोना थांदों आं बेसेबा मोजांसो मोनदों भगबान फैनांला दे बियो फैनांला जोंहानियाव
उन्दुनोसो ओंखारजोबोलाय रहर बे कुकारखौ सुना दोननांगौमोन आं जोबोद उन्दुनो ओंखारथारदोंलै दा बोरै सुनो आङो एकदम बिसनायावसो गाखोहैनो लुगैबाय आं गाखोनानै गोलाव जाना थानोसो लुगैबायहाय कुकार सुनो बासियोलै आङो सोरबा सुना होनायमोनबा बेसेबा मोजां जागौमोनहाय सिगांनि एक्स हौवायाबा सुना होगौमोन फार्स्ट नाम्बार एक्सआ कुकार सुनाया मा जाखो हागौबा नोंनो सुवाखै मानो आं माबा कुकार सुनो बासियोहाय बाब्लानो जागोन नामा सु बे कुकारखौनो सुनो बाबाय आरो कुकारा थाब थाब सु ओमफ्राय ओंखामा थाब सं ओमफ्राय थुदो हाथायाव थांनो हाथायाव मानो नोंनो दख'ना नांगौ होननाया नांला नांगौ आंनो दख'ना बायना होगोन नोङो औ बायना होगोनथ' र' बिमा जागोनखाय नोङो आंखौ अनसोदों आरो ना अनखायोब्रा ओरैनोबाबो आं नोंखौ होनबालाय कुकारखौ थाब थाब सुनानै थाब थाब हाथायाव थांनोसै दे सुदो दहायनो बुंनांगौ आं थाब थाब खामानि मावगौमोन ना दाहालागै ओंखामानो मोनबायमोन ना दे दाबो बारा टाइम जायाखै दे दासो 8था जाबाय 10ता 11तासोआव थांगोन जागोन दे ओमफ्राय नोङो जेबो लानो मोना दे फैसा गैया आंनोल' दख'ना बायना होबानो जागोन दख'नाल' नङा ब्लाउसबो नांगौ ओमफ्राय फालिबो नांगौ आंनो दे जागोन दे आंनोलाय मानो नांगौ आंहा दंखासै नोंनोसो दख'ना नांगौ नांगौथ' आंहा दख'नायानो गैया दे जागोन दे कुकारा सुदो माबार जागोन दे बिफा बा बिफा होनना बुंबाय नामा औ बिफायानो जाखाथारसिगोनबा दे होमबा आंबो नोंखौ दिनैनिफ्राय बिमा होनना गाबज्रिसिगोन जागोन दे अनोआनो माथो आंखौ 3 नाम्बार हौवायाबो बै अधासारि बै थाला जांगिलायासो गाज्रिथारमोनहाय थाखानिफ्राय खावना लांनाय फैसाजोंसो जाबाय थानो नागिरदोंमोन बियो जिखिजाया कुकारखौ माबार सुनोसै ओमफ्राय हाथायाव थांनोसै आंहा दख'ना बायनो दहायो उन्दुनो ओंखारसोदोंमोन कुकार सुनो नागिरनायाव ओमफ्राय दा रागाबाय दख'ना मोनगोन होननायखाय ओमफ्राय दा सुनोबो बायाखै आं दा सुनोसै